खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि बिजनी बरलगावआव थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइजों 16 नभेम्बर अदेबानि गाबोन गायसनगोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लण्डन दावबायनायनि सिगां फेसबुक लाइभनि गेजेरजों रायजोफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों। मख'नो गोनांदि लण्डनाव थानाय बृन्दाबननि मुवाफोरखौ आसामाव लाबोफिननायनि जाबायदि राहा लादों बेनि सोमोन्दै गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक लाइभनि गेजेरजों फोरमायथिदों। फिन आरोबाव जम्मु काश्मीराव गिख्रंथाव बमा बेरदों होनना खौरां मोननाय जादों। जम्मु काश्मीरनि श्रीनगरनि नौगाम पुलिस थानायाव बम बेरफ्रुनायाव सा 9 सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बिहाराव फिन एनडिए दोलोनि सोरखार आलीनगर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि भजपुरी मेथाइ रोजाबगिरि मैथिली ठाकुरा देरहासार जानो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि 25 बोसोर बैसोआवनो मैथिली ठाकुर बिथाङा एमएलए देरहासार जानायखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा जोबोरैनो गोजोननाय फोरमायथिदों। एसटिखौ मोननांगौब्ला बादा होब्लाबो होआब्लाबो मोनखागोन होनना इएम पानिराम ब्रह्मआ फोरमायथिदों। मोनद' हारिसाफोरनो एसटि होनाय होयिनि सायाव बिटिसि खुंथायनिफ्राय इएम पानिराम ब्रह्म बिथाङा खुगा बेखेवदों। बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटि मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौब्ला मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटि बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन। बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया। बेखिनि खोथा बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटि मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौब्ला मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटि बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन। बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया। बेखिनि खोथा बिटिसिनि इएम एमसिएलए आरो टिसिएलसिसिनि मासिगिरिफोरनिसिम बिक्रम दैमारी बिथाङा मोनसे गोनां फोसावनाय फोसावदों खौरां मेलनि गेजेरजों। बे गोनां खोथाया जाहैबाय जायफोरनि समस्तियाव मिनिस्टार इएम एमसिएलए आरो टिएलसिसि चेयारमेन दं नोंथांमोना बे खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। जोंहा बिटिसिआव मोनसे प्रप'जेल होनांगौ। बे प्रप'जेलानो जाहैबाय 15 फाइनेन्स कमिसन आनटाइड आरो टाइड फान्ड। बे आनटाइड आरो टाइड फान्डआव मा स्किमखौ जोङो साबमिट खालामनांगौ बिनि मोनसे मोजां गाइडलाइन जिहेतु जोङो गभर्नमेन्टआ होदों। बे गाइडलाइन बायदिसो नोंथांमोना स्किमखौ साबमिट खालामनो हागोन। बे गाइडलाइनखौ नोंथांमोननो मोजाङै आं फोरमायनो नागिरदों। नोंथांमोना गोसोआव ला जे फार्स्टलि आङो बुंनो नागिरदों टाइड फान्ड। टाइड फान्डआव मा स्किम हमजागोन, गभर्नमेन्टआ मा गाइडलाइन होदों टाइड फान्डआव। टाइड फान्डआव बेबायदि गाइडलाइन होदों जे ड्रिंकिं वाटार फेसिलिटि बे स्किमाव नोंथांमोना लानो हागोन। लोगोसे सेनेटारि, लोगोसे कमिउनिटि टयलेट बेफोर स्किमखौसो नोंथांमोना बे टाइड फान्डआव हमनो हागोन। लोगोसे आं बे खोथाखौ बुंखानो नागिरदों कमिउनिटि टयलेटआव जोंहा मोनसे मडेल इस्टिमेट दंखायो 11 लाख। नोंथांमोना बै फर्मेटआव नुगोन नोंथांमोननि समस्तियाव ब्लकआव बेसेबां फैसा होनाय जादों बेखौ नायनानै नोंथांमोना बे फर्मेटआव मोजाङै बेखौ साजायना हरनांगोन। आरो बे टाइड फान्डआव बा टाइड जिथु ग्रान्ट बेयाव नोंथांमोना 24 to 25 बिनि मोनसे सेट स्किमखौ बानायना हरनांगोन। बेसेबां फैसा दं बे फर्मेटआव दंखायो। आरो लोगोसे बे टाइड फान्डआवनो 25 to 26 बेसेबां स्किम हमनाय दङ बे स्किमनि नामखौ नोंथांमोना
होनांगोन बे मोनसे सेट थांबाय आरो 2 नम्बराव जाहैबाय आनटाइड फान्ड बे आनटाइड फान्डआव मा स्किमखौ हमनो थाखाय लानो थाखाय गभर्नमेन्टआ दिनै गाइडलाइन होदों बेखौ नोंथांमोना मानिनांगोन अब्लासो बिटिसि अथरिटिया बेखौ अट'मेटिकलि एप्रुभ खालामनाय जागोन बे आनटाइड फान्डआव जाहैबाय बेयाव सेन्ड ग्रेभेलिं थानाय नङा आर्ट फिलिं थानाय नङा रिपेयारिं थानाय नङा इमप्रुभमेन्ट रोड थानाय नङा अनलि कनस्ट्राक्शन रोड कनस्ट्राक्शन थागोन कमिउनिटि कनस्ट्राक्शन थागोन बा मा होनना बुंगोन बाउन्डारि कनस्ट्राक्शन थागोन अर्थात टयलेट ब्लकबो नोंथांमोना हमजागोन बेबायदि मोनसे गाइडलाइनखौ होनाय जादों बे एखे बेयावबो 24 to 25 इयार्सनि नोंथांमोना स्किमखौ बानायना हरनांगोन आरो एखे स्किमखौनो 25 to 26 आव नोंथांमोना फान्डखौ साजायना हरनांगोन नोंथांमोननो साफ्रोमबो एमसिएलएनो नैबे फर्मेटखौ होनाय जागोन आरो बे फर्मेटआ जोंहा बिटिसिआनो बानायदों नोंथांमोना बेयाव थाबाय जोंहा नाम थाबाय भिलेज थाबाय डिस्ट्रिक्ट थाबाय ब्लक थाबाय भिसिटि थाबाय एमाउन्ट थाबाय आरो कनस्टिट्युएन्सि थाबाय बेखौ नोंथांमोना हरनाय जागोन बे खामानिखौ गाबोननि गेजेराव मावनानै सानडे नङाब्ला समबाराव मोनफैनाय खालामथारनो थाखाय नोंथांमोनखौ अनुरोध खालामदों मानो होननानै बुङोब्ला मंगलबारावहाय बेखौ आपल'ड खालामनाय जागोन सोरनियाबा माब्रैबा थालाङोब्ला नोंसोरा गावसोरनो उसुबिदा जागोन नोंथांमोना स्किमा हमनाय दंखाजोबो जास्ट नोंथांमोना गाइडलाइनखौ फल' खालामनानै एसे सोलाय सोल' खालामनानै बेखौ लाबोफिननो थाखाय खावलायदों आरो बेखौहाय पेन ड्राइभआव लाना फैनो थाखाय खावलायदों साफ्रोमबो ब्लकनि एमसिएलए इएम बा मिनिस्टार टिएलसिसि चेयारमेनफ्रा पेन ड्राइभआव लाना फैनो थाखाय बेखौहाय खावलायनो थाखाय थेंक इउ